रुको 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 Oi Gian, nung mi thầy con rừng vậy nè, để ma mi thầy con rừng có để khẩn thật lại. Để em đây bên phải nung mi thầy con rừng bầu. Đi. Wah, tepat. Gari salai fैदों. Gari बिफानि गारिखौ लानानै फैदों बियो. बिफानि गारिखौ उन्दैयावनो. गारि लाना फैदों बियो बिफानि गारिखौ. थांबाय दादाया ना? बबाव थांनो? बबेहाय? दखानाव? दखानाव बबेथिंजायमोनलाय? दखानदारा सोरमोनलाय? हा? बानलुनि दखानाव थांसै। थ' Hasagoto Lapa Saiko Hasagoto Lapa Saiko नों दहाय गुजुनायनि मुलिखौ जादोंना जायाखैमोनलाय? बेसे बुरजा जायामोनलाय? दहाय नों गोबादोंसो ना? जानायाव गोबाफिनदों ना गोबाफिनाखैमोनलाय? गोबाफिनदोंना नोङो? गोबाफिनदों दा? ओइ अखा हाबाय ओइ अखाखौनो गियो नामा? नैबावनो जोंनियाव लामायाव बिराद गिदिर दंफां दं नै बाहाय बागान बेहायनो लाफा सायख' दाउ गाबदों बिराद मोजां जोंनि मिथिंगाखौ बेसेबां समायो बेफोरबायदि दाउआनो बेफोरबायदि दाउ गाबनायावनो जोंनि गामियारि ओनसोला गोमसारो बेजों लोगोसे समायसारो गोबां समायसारो जों बेरायनो फैदोंमोन गियाननि बाबा ना दानिया जों न'आव फैगासिनो दं फैफिनबाय अखा हाबाय गोरान दानाबो अखा हाबाय फैफिनबाय ओमफ्राय अखा हालायबायनै जेब्ला जों बेरायनो ओंखारदोंमोन अब्ला अखायानो आरो हानानै जोंखौ फैफिनलायबाय दे जों मा खालामनो नागिरदोंमोन खोन्थादे अखा हाबाय जों मेथाइ खननो नागिरदोंमोन अखा हानानै फैफिनबाय जों दानिया मेंफैनानै मेगि जाबाय ओमफ्राय जों बेरायनाया अखा सिजानो खुनुरुखुम बारग'बाय नङाबा अखा सिजानोसिगौमोन जों ना एसे लेट बावब्लानो अखा सिजाबायमोन ना नायलाय अखाया बिराद हादों बिराद अखा हादों जुब जुब अखा हादों ना बाबा ना जों मेगि जाबाय ना
Ini digabai. ôi Oh, bakti dong. Bakti dong sana. Ini digabai. em đã mua một cái gì đó là dán là nó dán Oh. Okay. Lưng gầy tổ. Pilih sih. Vâng, vâng. Bentuk.